खोनादे नों निजिनि सा निजिनि नोंगै आंनि मुंगै आरो लुकुनि थानाय पिन्नानि आबो बेलाय दंथ' ककब्ले नों गोथां दंखायसै आंनि ककनो पिन्नाब्ला हा गोथां दा दंनो नों दा बुं सलथांग्रिदो नोंना खोनादे मटमति नों आंबाय दंसा मुं सावाना नांगिया रांनि बागै जे नां माने आं ननरनाय आं जे फ्रुनुंगो नोंहा फ्रुन फायदौ कुनु लासिना नांगिया दा खुलुमका नायदंनाय खापांनि जत दाखुकtai bukuk songno ani mung Mrinal Debrma ang tini norn besango phaimani main karon ka haisi sini tipara hasteni ok borok toke khaitini wo kotor ke sini mung manjak sini bonong banang binu Debrma bo cancer bemar manjagui tabuk bini langba belai jangjala kalai tongo moni bagai seng phadi jotono pal baksake bini treatment ni bagai bono seng joto mansak sobalayane screeno bini account detail logrujak to nok jotono bono help khaidi tai o video jara nai tongnai rok ba nugui tonghanke o video norok gabang ke share khaidi tai seng bono dati hami basatjung ni seng bini bagai surelene ke anga sung sanamo jongo norok joto mansak bini bagai kisa jobajo khalalaijak baidi engke ang tipra hasteni joto artist rongno ba ang koinamo chongo norok bo bini bagai kisa jobajo khalaijak baidi engke ang asung sanamo chongo jotono hanhai khulumka थानाय सागास ए थानाय थान ए दा सुक्रमनि ओ बुंफां कलक्सनले उस गांसिमा पाबजि गेम न मिशन पाइना हनि थिं दंमानि दाम खबर न ह निनि PUBG गेम दा दरकुक नानि रां नों बरनि सावन्यासो बुफां खावनायासो कक साइतंसा आसो कक कतर हा दा बुं रासुल खलन न मा हायगु दा सुक्रमनि हायगु आसो कसो बै गेम थंगि जबर बारि मालिया नायला ताबु कदाल के थकब आं ताय बुनि सलाब ब्लक आंनो न नरक जतन मुसक ताव फिगुं फादने कक साइतंहासो तम माइक तम खसा मासा kai रिजाकनाय आनो अजं मारिवो काठिनि मारिवो नर गानो गोबां खाय बुद्रि उइनाय पास खय हकाय नरनो आम चाइनो आं संख्रब सारेति सानाय हो मोजां संहाय बरक खानिया तमानि बागैनो जिनो आम चाइ डेभलप उनि माय आं इतंखा ताइबु जिनो दफा जिनो आम चाइ गलगै तंखा जों साइ मानो बिनि बुफा खाइबो बियां बोरै रामदि रंग रमफेरे से बाय थको खता मुंखा तो खाइ जागै बुथार जाखनाबलेबो